हाय लोगोफोर दिनै फिन गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव मोगा-मोगि नुजाफैलायबाय गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आंनि बे चेनेलाव बेजों लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ आङो सुंद'यै लाबोदों एसेबां गोलाव नङा माने आङो दाख्लैबावै जितुनाखि दाउनि फार्म आङो दाउ सोदोंमोन नालाय मोनसे सिटनिफ्राय मोनसे सिटआव लांनाय बिदिनो ट्रान्सफार खालामनाय दाउनि भिडिअ दिन्थियाखैमोन होनबा बे दाउखौनो आं दिनै नायहैफिननो नागिरदों आरोना माबायदि जाना दं दसे सम ओरैनो आरो सुंद'यै बारा गोलाव जानाय नङा भिडिअआ सुंद'यैब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय बेजों लोगोसेनो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैयोब्ला प्लिज अननानै आंखौ एसे सापर्ट खालामना होदो बांद्राय बुखियालासिनो आङो बेखिनि सुंद' भिडिअखौनो आं एसे दिन्थिलांदिनि नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना दिनैनि भिडिअखौबो सिगांनि भिडिअआव जेरैबायदि आंखौ अनसायबोबाय थादोंमोन बेफोरबायदिनो दिनैनि भिडिअखौबो नायलांदो आरोना थ'दो दाउ सिटनि महरा नै बेफोरबायदि जानानै दङ सानाव जितुनाखि बोथोरा मोजां थायोबा बेफोरबायदि नुयो जोमैजों बेफोरबायदि खाथियाव थानाय नारिखल बागानफोरजों दाउ सिटजों एसे समायना नुयो आरो नायनो बेसे गोलाव नोंथांमोना नायदो आं एसे दिन्थिना लाग्रोदिनि सिगाङो बेखौनो एसे दिन्थिग्रोनोसै बेसे गोलाव नोंथांमोना एसे नोजोर बोनानै नायदो गोबां गोलाव जाखायो आरोना भिडिअनि थ्रुयै एसे गुसुं नुयो आरोना थेवब्लाबो गोलावानो गोबां गोलाव नायदो नै बेफोरबायदि दायो फाइनालि आङो दाउआव डाइरेक्ट सफैबाय माने एसेबां आङो माबा फोलावनानै भिडिअखौ दिन्थियासै डाइरेक्ट आङो दाउ सिटआव हाबफैनानै नोंथांमोननो दायो दाउखौ दिन्थिबाय नोंथांमोना नायदो मा रोखोमै दाउआ आदार जानानै दंबाय दं आरोना बेफोरबायदि दाउ आदार जानाय समाव दाउखौ नायनो थाखाय गोबां मोजां नुयो मारै मोजां नुयो होनना बुङोब्ला खर'आल' थमेन सिंनिफ्राय ओंखारनानै जिथुनाखि नैबे आदार होग्रायाव दिहुननानै जायोना खर'ल' नुजोबो नालाय सारिय'फाले मानो होनना बुङोबा मोनब्रै स्टेप दं नालाय नायदो इथिंजाय मोननै मोनब्रै स्टेप नालाय सिंखैथ' खिनानै हरग्रा गाहाय जिथुनाखि नुहुरखायोआनो नोंथांमोना भिडिअनि थ्रुयैबो नुबाय नै आङो दायो थाबायनानै आङो दिन्थिलांबाय थादोंनि ससे गोलाव बेफोरबायदिनो नायदो नोंथांमोना बेफोरबायदि जानानै दं आरोना बेफोरबायदिनो एसे देरबाय दाख्लैबावैथ' आङो जिथुनाखि दाउखौ बेयाव सोना दोनफैदोंमोन बे समाव एसेबां बेफोरबायदि गिदिर नङामोन बारा गोबावथ' जायाखै नोंथांमोनाबो भिडिअ नायदोंबा आंनि भिडिअखौ नायदोंबा मिथिखायो बेखिनि समावनो नायदो बेसेबां गिदिर जाखो दाउआ गोबां थाब देरो आरोना माने मेडिसिननि थ्रुयैनो माने गोबां थाब देरो आरोना दाउआ बेफोरबायदिनो दसेनो देरो न'फोरावबो बेफोरबायदि मोनसे जोंनि जाबो मोनसे फार्म खुलिना लायोबा गोबां बेफोरबायदिनो फैसा आरजिनो हायो आरोना नाथाय जोंनि जा बर'जों बर'नो गोबां मेगन गोसा थायो नालाय बेफोरबायदिनि थाखायनो हानो नागिरा आरोना माने दिनै बानायलायबाय बेफोरावनो नैफोरबायदि बायदि मैया बेफोरबायदि मा बुंबावनो आरोना बेफोरबायदि मेगन सानायनि थ्रुयैथ' बेफोरबायदिनो आरोना नै दायो बेखिनिखौनो दिन्थिबाय नोंथांमोननो आरो नैबे दायो नोंथांमोना नुदों जानांगौ हा बायदि नुदोंना मोनसे अन्थाइ सेरेफाफोर बायदिबो नुदोंना बेखौ नाथाय बे जेबो नङा नोंथांमोना नुनाय बायदि नङा बियो मोनसे माने सुनै आरोना सुनै बियो दै होबानो खामो आरोना बेफोरबायदि अरजों सावनाय जाया बेखौ दै होबानो खामनाय नुयो बेयाव उखुन्दैबो खुयो गुदुं दुंखावजोबो आरोना बे सुनै आरो नोंथांमोना नायबाय था भिडिअनि थ्रुयै आंनि भिडिअनि थ्रुयै आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो माबोरै गलियो एबा खामो आरोना नायदो बेरगासिनो अन्थाइ बायदि गोराखा फार्स्ट समावथ' नुखादों नोंथांमोनानो बेफोरबायदि नाय दायो बेरसावनानै खामगासिनो दङ गलिलांगासिनो दङ आरोना बेफोरबायदि जागासिनो दं दायो नायदो नै बिथिंजायबो नाय नै मोजाङै नोजोर होना नाय माबायदि खामलांगासिनो दङ दोफो खामो आरोना आंथ' बेखौ आसामाव नुफेराखैनोमोन नै नुनो हादों नोंथांमोना बेबो नाय बोरै गलिलांगासिनो दङ थिग बेफोरबायदिनो गलि बियो पाउदार जाजोबगोन आरोना बेखौ पाउदार जाजोबोब्ला जिथुनाखि बिसोरो सिङाव दाउ खिनो थाखाय गोजौनिफ्राय खिनानै गाहायाव गोलैबोआ होमबा बेयाव माने बेखौ सारो आरोना दैले जायोबाथाय माने दाउनि खिखौ राननायाव गोबां मदद होयो आरोना बे बेसादा बेफोरबायदि बाहायो आरोना बेखौ एसे दिन्थिबाय नोंथांमोननो नाय दै सारगासिनो बाल्थिंनिफ्राय दै सारबानो माने बियो गलिलांबाय थायो दै सिबानो गलिलांबाय थायो माने खामनानै गलिलांबाय थायो आरोना ओरैनो गलिलाङा खामनानै अर बायदि रोहो जानानै दोफो जानानै गलिलाङो नै नोंथांमोना नुदों गलिलांगासिनोखा नोंथांमोना नुखाबाय नै मोजाङै नोजोर होना नाय खाथियाव आङो दिन्थिबाय मोजाङै नायबानो जाबाय होमबानो नुगोन आरो नाय माबायदि गलिलांदों नै खामै बोरै सिरिगासिनो नुबाय दा बेफोरबायदि आरोना आंथ' नुफेराखैमोन जिबनाव फार्स्ट टाइम नुबाय नोंथांमोना सोरबाफोर नुबायबा कमेन्ट खालामना फोरमायनो हागोन आं नुफेरखायाखैमोन आरो फार्स्ट टाइम नुबाय जोंनि जा दंना गैयाथाय बेखौ मिथिला आरोना